हेल' खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय खालि खारनाय हिनजाव खारनाय गोमानायलै जोंनि बर'फोरा जाला जोंनि बर' सिख्लाफोरा जाला खालि खारनाय बेलेग हौवाजों खारनाय न'नि हौवाया थोआ नामा ओइ जोंनि जेनेबा जोंनि बर' सिख्लाफोरा बांगाल हौवाजों खारनाय मा जाबाय थायो जोंनि बर' सिख्लाफोरा सोरजोंबा हमजानाय बुजानाय आरो बे हौवायाबो जेनेबा बै हौवायाबो मोजां नाया गावनि हिनजावखौ बे हौवाया गावनि हिनजावखौ मोजां नायनांगौ आरो बे हिनजावफोराथ' खारखागोन जोंनि बर' सिख्ला हिनजावफ्रा खर'आ थिग गैला हाबा जागानाय हिनजावफोराबो थिग गैला सोरबा बांगालफोर खारनाय हमजानाय मा जाबाय थायो जोंनि बर' सिख्लाफोरा बर' हिनजावसाफोरा खालि खारनाय फासि जानाय खारनाय फासि जानाय थैलायनाय सोरजोंबा बुथारजानाय थैलायनाय सोरजोंबा बुथारजानाय सोरजोंबा खारलांनाय सोरजोंबा सेंग्राजों खारलांनाय जोंनि बर' हिनजावसाफोरा मा जाबावगोन जोबनो रोंला ओइ संसारा फैबाय मा जागोन संसारा फैनानै बेनिखायसो जोंनि बे हौवाया गावनि हिनजावखौ मोजां नागिरनांगौ मोजां नाय सोरजोंबा खारनाय सोरबा सेंग्राजों खारलांनाय आरो बुथारजानाय फासि जानाय फासि जानायासै बेनिखायसो जोंनि बर' हिनजावसाफोरा मोजां सांग्रा जा मा होनबावगोन सोरजोंबा ओइ जों जिनाहारि खालामजाबाय बुथारजाबाय बेनिखायनो जोंनि हिनजावसाफोरा मोजां सांग्रा जा दे आं दायो भिडिअखौ फोजोबसै जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम आरो लाइक खालामना हो